तामुलपुर जिल्ला BoNSUनि बानजायनायाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। तामुलपुर जिल्ला BoNSUनि बानजायनायाव दिनै बगाजुलि आमलायगुरि दैमानि रुगुङाव 500निबो बांसिन बिफां फुलि गायो। मिरु BoNSUनि थांखि बायदियै ग्रीन बड'लेण्ड मुभमेन्ट सोरजिनायजों रायजोआव 9 लाख बिफां फुलि गायनाय मिशन लानानै दिनै तामुलपुर जिल्लानि बगाजुलियाव 500निबो बांसिन बिफां फुलि गायो। बे बिफां गायनाय हाबाफारियाव मिरु BoNSUनि लोगो आफादगिरि जन बसुमतारी, तामुलपुर जिल्ला BoNSUनि लोगो आफादगिरि बिक्रम बसुमतारी, गाहाय नेहाथारि प्रबिन बर'जों लोगोसेनो बाक्सा, चिरां, क'क्राझार आरो उदालगुरि जिल्ला कमिटिनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोनहाबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्ला BoNSUनि बे बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव कुमारिखाटा हाग्रा बिफाननि मावथिफोरजों लोगोसेनो जायगानि समाज सिबियारि बिथांमोनहाबो मदद होफायो। बेजों लोगोसेनो फैबाय थानाय समाव थांखि लानाय बायदियै 9 लाखसिम दाब दाब जायगाफोराव बिफां फुलिखौ गायनाय जागोन होननानै मिथिहोयो मिरु BoNSUनि लोगो आफादगिरि जन बसुमतारीया। दिनैनि बे ग्रोब टाइमाव मिलायसनबाय तामुलपुर डिस्ट्रिक्टआ जेब्ला बे दंफां गायनाय जे हाबाफारिखौ बेवहाय जागायनो नागिरदों, बे समावनो जोंनि मुंख्लं सुजित नार्जारि जाय बिथांखौ जों बर'नि गिबि बड'लेण्ड आन्दलनाव गावखौ मुंख्लं खालामनाय बे व्यक्तिनिबो दिनै थैनाय सान। दा बिथांखौ जों मान बावनानै दसे समनि थाखाय बेवहाय बिबार बावनाय हाबाफारि लादों आरो लोगोसे बिथांनि जिउमाया जे अराय सम सोरगो रायजोआव आलो गोजोनै जायगा मोनथों। आरो मोनसे खोथाबाव, बिथांनिफ्राय जों बोर सारस्रिनायखौ लुबैदों, जाहाथे जों एखे मोन्थोरजोंनो जोंबो आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जि आवगायबोदों, थिग बिदिनो जों गोदोनि जोंनि बड'लेण्ड आन्दलन समावहाय जाय बिथांजोमोना मुंख्लं जालांदों, बिथांमोननिबो जोंनि सायाव अरायबो बोर थाथों, बे बिथांखौनो थांखिनानै जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। थांखिया बेनो, जों नैबे दंफां गायनाया दिनै जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्ट आगान होबाय, तामुलपुर आगान होबाय, जों क'क्राझारनिफ्रायनो स्टार्ट खालामदों। थांनाय 28 एप्रिलनिफ्रायनो जागायनानै जोङो हजोंहाय दिग्लि बिसमुरि रेन्जनि आन्दाराव दिग्लि सिकनाझार बेयाव गायखांनानै बिनि उनाव जों चिराङाव फैबाय दाउखाबा होननायाव, बिनिफ्राय जों बाक्सायाव फैबाय मानास भुटान चौकि, बिनिफ्राय जों तामुलपुरनि दिनै नैबे मा एरिया मथंगा दैसा सेराव नैबे हाबाफारिया दा जाबाय थादों। थांखिया बेनो, एकदम हथातनो माबाया इक'सिस्टेमा जेराव मानसिया थांना थानांगौ, मिथिंगायाथ' बिराद गोनांखा, बेखौ नोजोर बोयोबा, बेखौ बिथा खालामोबा माने दंफां लाइफाङा जोंनि मानसिनि गेजेराव बा नैबे बुहुमनिफ्रायनो एसे गोमालांनो हमबाय थादों जायगा जायगा नुनानै। जाहोना बेनो, दंफां दाननायफोर जागासिनो, इनक्रोचमेन्ट, फरेस्ट रिजार्भ लेन्डसफोराव हाबनानै मानसिफ्रा दंफांफोर दाननानै धंस' खालामनानै गावनि सेल्फ बेनिफिट बा गावनि पार्सनेल लाबा लानो थाखाय बाहायनाय। मोनसेया जाबाय दंफां सिखाव, आं बेखौबो आगोलनि इन्टारभिउआव बुंदों, दंफांफोरखौ दानला दानसि खालामनानै स्मागल खालामबा दंफां सिखाव खालामो। मोनसेया जाहैबाय आरो आं बुंबाय लिगेल इनक्रोचमेन्ट, हाफ्रा खालि गोलैना थासिगोन, दंफांफोरखौ दाननानै बेवहाय मानसिया रायजो जानो मोनसे सुबिदाखौ लायो। बे गासिबो जाहोनानो जाबाय जोंनि एनभाइरनमेन्ट बा जोंनि आबहावाखौ खथि खालामनाय। माबा जोंथ' बर'फ्रा मस्टलि 180% दाबो खेथि बाथिनि सायावनो निर्भर खालामना थायो। दैज्लां फैबानो खोथिया फोनाय, माइ गायनाय, बेथ' जोंनि ट्रेडिसनेल गोदोनिफ्रायनो आजै आजौनिफ्राय फैबाय थानाय। थिग नोंहा माइरंआनो जानो गैयाबा मानसिया थांना थानायबो मोनसे गोब्राब जाबाय। लोगोसे दंफां लाइफांजों गैया नालाय सान्दुंफ्राबो बारानिफ्राय बारासो जाबाय। गोदो जों नायोमोन 32 डिग्री सेलसियास थांबानो थानो हायोमोन, माने इसेबां अयथासार नङा। खिन्थु दा नायदो नोङो, एकदम मालाबाथ' हिट वेभ जानानै 41 थांबानो मानसिफ्रा थानो असह्य थानो हायै बेबायदि जायो। बेफोर गासिबो मोनसे साइड इफेक्ट्स आरो दंफां लाइफां जोंनिफ्राय खम जालांनायनि मोनसे बे बिदिन्थि बा मोनसे साइड इफेक्ट्सखौ जों होनजायो। आरो बेजों मोनसे जाहैलायबाय सयल इर'ड जानाय, हा खुरखानाय। दंफां लाइफां गैला नालाय रोदाया हमथानानै लाखिनो मोनला, हाफोरखौ खुरखालांबाय, बेयावबो नोंहा खथि। मालाबा खेथि बाथियानो थांलाजोब्बाय, जेरैथिं दै लामा गैया बेयावबो दै लामा जालांबाय। आरो मोनसेया जाबाय जि जायगाफोराव थांना थानो थाखाय बरिं खालामो मानसिया, दै नांगौ जायोथ', बे समावबो दंफां लाइफां गैला, दैखौनो मोनला। दंफां लाइफांनि बै रोदा रुदुजोंसो दैखौ बोखांना लाबोयो एसे गोजौ माबायाव लेभेलाव। दा सिंनि आन्डारग्राउन्ड वाटारखौबो जों गोजौसिम मोना। दा जाहोनानो बेफोरखौ गासिखौबो नोजोर बोनानै जे इयुनाव जोंनि बेयाव थानाय मानसि माहारिया जे आलो गोजोनै रायजो जालांनो हायो, बे थांखिखौ लानानै जों नैबे बड'लेण्ड ग्रिन मुभमेन्ट जि हाबाफारि 9 लाख दंफां गायनाय, बेखौ जों लादों। मा जातनि दंफां गायदों?
साहालाथ' बेखौ माबाफ्रासो हरो रेन्जनिफ्रायसो दा जोंहा नैबे रेन्जनि आन्दाराव फैदों जों रेन्जआ कुम्रिकाटा रेन्जनि आन्दाराव दा रेन्जार बिथांमोनानो अनेक रोखोमनि दंफां हरो मथथे आबहावाया गोदोनि बादि रिभाइभ जाफिननांगौ बा थांफिननांगौ आरो नोंथांमोननि टिमा जोंनि टिमाथ' 1 स्टुडेन्ट 1 3 आरो मामोनलाय मोनसेया प्रटेक्ट फिउचार माने बेवहाय दंफांखौ रुजुबाय सासे स्टुडेन्टजों माने उनाव बे स्टुडेन्टआनो मोनसे समाज बा मोनसे हारिनि बेनो फिउचार जायोथ' उननि थाखाय थिग बिदिनो मोनसे दंफाङाबो जोंनि माबाखौ बुहुमखौ बा बे मिथिंगाखौ रैखाथि खालामनायाव बे दंफाङानो उनाव हेफाजाब होगोन बेनिखायनो बे बुस्थुखौ बेजों थांखिनाय जादों